गिबि गिबियावनो दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअखौ नायग्रा गासैनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। नै दिनै जोङो दावगा हारिमुनि बानजायनायाव जिथु जोंनि बैसागु बोथोरनि फैनो गोनां गोदान बोसोरनि जों मोनसे थाइगिरगुरि गामियाव बिथां अमितखौनो हिर' लानानै आरो ओरैजा अमृता सिसुबानिनिफ्राय हिन्जावसा सासे लाबोनानै जोङो आलामाला बैसागुनि मोनसे एलबाम बानायनो नागिरदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ सापर्ट खालामगोन, मानो होनब्ला देग्लाय जोंनि गलाघाटनि बेन्दोंआव थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय नाम्बार बियाबावनो जों बे एलबामखौ दिहुननो नागिरदों। थ' आसा खालामो नोंथांमोना अनसायगोन। बेखिनियानो आरोखि, गोजोन्थों। नैबे समाव दा जोंहा आर्टिस्टफोरखौ मेकआप खालामनाय खामानिया सोलिगासिनो दं। नैबेनो जाबाय जोंहा सपन गस्ला गोसोम गाननाया। जा नै जोंहा एक्टरा बेनो जागोन आरोखि अमित बसुमतारी। दाबो गथ'फ्रा मोनफैजोबाखै नालाय माखासे जोंनि देलायनाय मेकआप बानायनाय कास्टिउमफोरनि खामानिफ्रा सोलिगासिनो दं। गोबां मानसि फैखाबाय नै नायनो थाखाय ज' ज'नो बोराय बुरै जाजोब्बाय आरोखि ज'। दाबो जों शुटिंखौ बानायथ'वाखै, एसे लेट जागोन आरोखि। नैबे रानिमोनानो माने मोसागोन आरोखि, साइड आर्टिस्ट आरो बिसोरो। सोरबा सोरबा जिरायदों, मबाइल सेल्फि खालामदों। स' बेनिखायनो आं बुंनो सानो आरोखि, बेसेबांखिनि दावगा हारिमु आफादाव दिनैसिम आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै नोंथांमोना नायदो। मानो होनब्ला बैसागुनि सिगांनो जोङो बे आलामाला एलबामखौ जोङो रिलिज खालामगोन आरोखि। नै जों आं प्रेक्टिस फोरोंगासिनो दं दा बेयाव बिथां अमित बसुमतारीखौ। स्टेपाव माने बानायब्रबनायसो नालाय हास्लाबा, बेनिखायनो आं दा फोरोंदों आरो 1 2 3 4 होननानै फोरोंबाय थादों आरोखि। रानियानो जाहैबाय जोंहा एक्ट्रिस, बे रानिनि मुङानो जाहैबाय अमृता बसुमतारी। बेनो आरोखि, नायलांबाय थादो नोंथांमोना।